गसाया हरनाय जोंनि बे जिउआ जोबोद समायना बिउटिफुल आरो जों अब्लासो मिन्थिगोन जिउआ समायना होननानै जेब्ला जों बिमा बिफानि मोजां हास्थायो थार आरो सैथो लामाजों जिउनि आगानखौ सुरलाङो। नाथाय आथिखालाव रावबो मानसिफ्रानो सैथो खोथा बुंनो गोहो जाया, साहस खालामा। फिसा फिसौ खोथाफ्रावनो जों मा खालामो, गावजों गाव थगायलायो, बिमा बिफाफोरखौ जोङो थगायो आरो बेबायदिनो माब्लाबा सानसे गिदिर जाथाय जायोब्ला बेबायदि जाथायखौ जोङो थगायनानै दोननो हाया जायो। आरो मा जायो, नों बेबायदि थगायसुला गाज्रि खामानि मावग्रा होननानै समाजनि मानसिफ्रा नोंखौ बयबो मिथिजोबो आरो नोंखौ माब्लाबाबो गुबुन मानसिफ्रा रावबो फोथायनाय नङा आरो मोजां नोजोरजोंबो नायनाय नङा। बेनिखायनो लोगोफोर, जिउआव सांग्रां जा, बि केयारफुल, सैथो खोथा बुं, बिमा बिफानि मोजां सानग्रा जा। जिउआव नों गोबां मानसि लोगो मोनगोन आरो नोंजों गोबां मानसियानो लोगोबो जागोन। नाथाय बिसोरनि गेजेराव सोर मोजां सोर गाज्रि बेखौ नों गावनो सायख'नानै लानो रोंनांगोन। मोजां गाज्रिखौ नों गावनो मिथिनो रोंनांगोन। मानोना बे दुनियाया नोंनि मोजांखौ रावबो नायनो हाया। नोंखौ गाज्रि हुदासो फोरोंगोन, गाज्रि आखल गाज्रि गियानसो फोरोंगोन। नाथाय नोंनि मोजांनि थाखाय नोंनि बिमा बिफानि अनगायै रावबो मानसियानो नोंनो मोजां गियानबो होनाय नङा आरो थिननायबो नङा। मानोना नोंनि बिमा बिफाया नोंखौ जोनोम होनो थाखाय 9 मास बिमाया गावनि उदै सिङाव नोंखौ बेसेबांबा खस्थ' खालामनानै जोथोन लाबै लाबै नोंखौ जोनोम होदों, फेदेरदों, फोलावदों, फोरोंदों। आरो बे गथ'आनो उनाव देरनानै मा जाहैयो, बिमा बिफाखौ थगायग्रा, बिमा बिफानि बेरेखा खामानि मावग्रा बेबायदि जाहैयो। रावनिबो बिमा बिफायानो गाव गावनि फिसाफोरनिफ्राय धोन दौलत सना रुफा बिसोर जेबो लुबैया। बिसोर नोंनि मोजां जानायखौसो लुबैयो। नोंनि गोसोनि एसे गोथार अननाय मोनब्लानो बिसोर गोजोनो। उन्दै समाव नोंखौ बिमाया आखायाव हमनानै स्कुलाव दोनलांनाय, बिफाया फाफ्लियाव दैखांनानै स्कुलाव दोनलांनायखौ जानांगौ नोंबो बावाखै, गोसोआव दङ। बिसोर आखायाव हमनानै फाफ्लियाव दैखांनानै नोंखौ स्कुलाव ओरैनो दोनलाङाखैमोन। बिसोर माबा मोनसे मिजिं लानानैसो आखायाव हमनानै फाफ्लियाव दैखांनानै स्कुलाव नोंखौ दोनलाङोमोन। जाहाथे आंनि फिसाया देरनानै फरायनानै माबा मोनसे जाहैनो हायो, मोजां गियाननि मानसि जाहैनो हायो। नाथाय जों मा खालामो, बिमा बिफानि सिमां मिजिंखौ नासयो। बिमा बिफानि सिमां मिजिंखौ जोङो भेलु गैयै खालामो। नाथाय बे सिमाङा बिमा बिफानि थाखाय नङामोन, बे सिमाङा नोंनि थाखायसोमोन। जाहाथे नों देरनानै इयुनाव फिउचाराव नों गावनि आथिङावनो गसंनो हाहैनाय बायदि जाहैनो हायो। जिउआव माबा मोनसे गिदिर खामानि मावनो हानाय बायदि जाहैनो हायो। आंबो बारा गेदेर नङा आरो जाय जाथाया जायजों जायो बेसो मिथियो, सोलोङोबो। जिउआव मा खालामनांगौ मा खालामनाङा बेबायदिनो माखासे खोथाफोरखौ मिथियो आरो जिउआव सांग्रांबो जायो। बेनिखायनो आं बुंनो सानो, बेसिकेलि स्कुल कलेजनि स्टुडेन्टफोरखौ, नो लाभ इज ग्रेटार देन मम लाभ एन्ड नो केयार इज ग्रेटार देन डेड्स केयार। बेनिखायनो जिउआव सांग्रां जादो, गावखौनो बुजिनो नाजादो आरो गावनि सायाव गोसो होदो। जेब्ला नों गावखौनो बुजिगोन अब्लासो नों बिमा बिफानि साननाय लुबैनाय हास्थायनायफोरखौबो नोङो मिथिगोन। दानि जुगा मा जाखो, सोलायबाय, मडार्न जुग जाबाय, गोदान जुग जाबाय आरो दानि जुगनि स्कुल कलेजनि स्टुडेन्टफोरनाव मा थायो, दामि दामि बाइक, कार। बेफोर दानि जुगाव मोनसे फेशन बायदिसो जाबाय। मालाय माहाजोननि फिसाफोरखौ कार बाइक स्कुटि सालायनायखौ नुनानै जों गोरिबनि फिसाफ्राबो मा खालामसै, दानिया बिमा बिफानाव दाबिनो हमसै। होनो हायाबा मा खालामो, न' बां बुख्रुब सुख्रुब खालामसै, बिमा बिफाखौ सिगिनोसै। होनो हायाबा आङो न'आव थाला खारनोसै। बेबायदिनो बेस्रा गोरिब बिमा बिफाया सम्पथि फाननानैबाबो, हा हु बन्दक दोननानैबाबो जेब्ला फिसानो बाइक स्कुटि बायनानै होयो अब्ला फिसाया मा जानोसै, गावनि मोजां मोननायखौ लानानै नङाब्ला गावनि लोगोफोरजों बबावबा बेरायहैलाबायग्रासो जानोसै। सोरबा लोगोफोरजों थांनानै जानाङि बुस्थुखौनो जानाय, लोंनाङि बुस्थुखौनो लोंनाय, खालामनाङि खामानिफोरखौनो खालामग्रासो जानोसै। आरो बिमा बिफाया मा सानदों बिसोरनि साननायखौ जेबो केयार खालामि बेबायदि जाग्रा जानोसै। आंनि बे भिडिअखौ नायनायफोरनि गेजेराव जुदि नोंबो सासे स्टुडेन्ट, अब्ला नों बिमा बिफानि सोमोन्दै खनसे गोसो गोथौयै गोसो होनानै साननायसाय। बिमा बिफाया नोंखौ फोरोंनो, नोंखौ फेदेरनो बेसेबांबा खस्थ' खालामबोदों। सान्दुं बार अखायावबाबो, मेंनाय बानायनि गेजेरजोंबाबो बिमा बिफाया नोंनि थाखाय अन्थाइनि हाजोखौबाबो दानख' खालामनानै नोंनि नांगौ जानायफोरखौ हानायमानि नोंनो होजोबनो नाजाबोदों। गोसोआव ला, बिमा बिफाया जुदि नोंनि नांगौ जानायफोरखौ एसेबां खस्थ' खालामनानै नोंनो होजोबनो नाजादों, नोंखौ केयार खालामदों, जुदि नोंबो बोराय बुरै समाव बिमा बिफाखौ केयार खालामफिननो हाया, अब्ला सैमा अमाफोर बायदि जुनारनिफ्रायबो अगियानसिन होननानै नों गावखौनो साननानै ला। बिमा बिफाया नोंनिफ्राय जेबो लुबैया, ना धोन ना दौलत, ना सना ना रुफा। बिसोर जेब्लायबो नोंनि मोजांखौसो हास्थायो। नोंनिफ्राय मोजोमसे अननायखौ बिसोर लुबैयो, बेजोंनो बिसोर खुसि जायो। जेब्ला बिमा बिफाया नोंखौ लानानै माबा मोनसे सिमां नुयो,
मा मोनसे सिमां सुजुयो बे सिमाङा रावनिबो थाखाय नङा बे सिमाङा नोंनि थाखायसो नोंनि मोजांनि थाखायसो नोंनि फिउचारनि थाखायसो बेनिखायनो लोगोफोर बिमा बिफाया नोंखौ जेरै थिनदों जेरै अनदों गियानफोरखौ जेरैबायदि होनो नाजादों बेबायदिनो नों बिमा बिफानि खोथा बाथ्रा फोरोंनाय गियानफोरखौ लानानै जिउआव खामानिफोरखौ मावलाङो जिउनि आगानखौ सुरलाङो अब्ला नोंनि मानसियाबो बैसोरनि बायदि जायगायावसो थाहैगोन जेरावनाखि गेदेर गोलाव गियानि मानसिफोरा थाहैयो। भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे खोथा बुंगोन आङो बे दुनियाव गोबां मानसिफोर दङ जाय नोंखौ जेब्लायबो गादबनानै दोननो नाजागोन नाथाय नों हारसिङैनो जुजिनानैबाबो जिउआव दावगालांनांगोन जिउखौ नोङो साक्सेस खालामनानै लानांगोन